हेल' लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बरायग्रोनानै लाग्रोनाय थालायबाय। लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, फावखुंग्रि बिथां प्रिति नार्जारी आरो थाजिम नार्जारी बिथां सानैनि फाव खालामनायाव गोदान मोनसे मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दं। लोगोफोर, जाय मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलनि मुंखौ मोजाङै मिथिथ'नाय जायाखै लोगोफोर, जायनि थाखाय आं नोंथांमोननि शेयार खालामजोबनो हायाखै। लोगोफोर, बे मोनसे फैनो गोनां मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों थाजिम नार्जारी बिथाङानो। ओमफ्राय लोगोफोर, बे गोदान मोनसे मिउजिक भिडिअनि शुटआ दायो सोलिगासिनो दङ। साननैसोनि उनावनो नोंथांमोना बे मोनसे गोदान मिउजिक भिडिअखौ नुनो मोनगोन। नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय। बे गोदान मोनसे मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन बायदि मोनदों। नोंथांमोना बयबो साननैसोनि उनावनो नुनो मोनगोन। नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय। लोगोफोर, बे मोनसे गोदान फैनो गोनां मिउजिक भिडिअनि उनाव आं डिटेल्स मिथियोब्ला आं बेनि सायाव गोदानै मोनसे आपडेटनि गेजेरजों नोंथांमोनो फोरमायनानै होनो नाजाबावगोन। नोंथांमोना जेखियानो जाया मानो बयबो बे मोनसे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय। लोगोफोर, लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो, एन्ड थेंक इउ फर वाचिं।